Ngripra nangdo nakhai ba nangdo de Halo खुलुमबाय बयखौबो गोदान गिर्जा न' फोथारनाय दिनै मोनसे गिदिर हाबाफारि दं बिस्फाननि रमान कैथलिक सेंट फ्रांसिस अफ आसिसि होननाय गिर्जा न' बेखौ बेखेवनाय दिनै हाबाफारि आदा कर्नेलुस नार्जारिजों आंजों नै हाय गुड मर्निं टू ऑल बर'नि गस्पेलनि फेसबुक पेजनि अनार सामलायगिरि गासै हाबाफारिखौ हानायखिनि आं नोंथांमोननो दिन्थिलांनाय ओमफ्राय आं सिगाङावनो बुंखायो सोरबाफोर गुबुन धोरोमनि दङब्ला नायनो जुदि उसुबिदा मोनोब्ला नायाब्लानो जाबाय जेबो नङा आरो माबायदि जायो बेखौ नायनानै लानो एबा मिथिनो गोसो जायोब्ला नायलांनो हागोन मा होनोलै बेखौ औ खेल होनो खेल मा कालचार मायाव गोग्लैयो बे झुमुर आदिबासिनि झुमुर डान्स फार्स्टआव बेजोंनो बिशपखौ बरायगोन होमब्ला आदिबासिनि झुमुर डान्स कुरुक कालचार कालचारावला कुरुक कालचारेल डान्सजों बरायगोन फार्स्टआव ओमफ्राय दा सफैबाय नै मानगोनां गाहाय आलासि राइट रेभारेन्ड बिशप थमास पुल'फिलिल बङाइगाव डायसिसनि बिशप दा बिथांखौ बरायबाय नै बिदिनो मोसायै कुरुक कालचारजों दा दिनैनि गाहाय आलासि मानगोनां बिशपखौ दा लानानै फैगासिनो दं नोंथांमोना नुबाय नै बेनिफ्राय नेक्स्टआव बर' कालचारजों बरायनाय जासिगोन आरो जि जायगायाव प्रग्राम जागोन एबा जाय गिर्जा न'खौ दिनै फोथारगोन बेसिम दा मोनफैगासिनो दङ दा गिबि हाबाफारियानो जादों फिरफिला उरायहोनाय दा गाहाय आलासि आरो सासेबाव आलासिया मोननै फिरफिलाफोरखौ साफा मोनफा उरायहोगासिनो दङ नै बिदिनो बाहागो लाग्राफोर रायजो राजाफोर हाबगासिनो दङ नै नाजावगासिनो दं आलासिफोरखौ बयबो आलासि बेखेवनाय हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय बयबो नेगासिनो दं आरो बयबो टीम जानानै दङ नै ओरै माखासे आलासिफोर दङ नै यस हाय वेलकाम थेंक इउ दा नै माबाखौ लांगोनाखौ नायनो बे समाव रमान कैथलिक चार्चनि बयनिख्रुइ देरसिन हाबाफारि जानो थांगासिनो दं जायखौ बुङो मिसा बुलि
बादि सासि हरदे फोरबो नोंनि बरखा Damian बिथाङानो जोंनि सेन्ट फ्रान्सिस अफ आसिसि चार्च बेनि अन्थाइ माबाखौ बयबो बाख्नाय खालामनाय लोगो लोगोनो जों अन्थाइ बे जोंनि गिर्जा न'आ बिस्वानि गामिनि गिर्जा न'आ गोदानै लुजानाय गिर्जा न'आ गोथार फ्रान्सिस नोहाय गथायजानाय मोनसे डेडिकेशन बिदि गोथार आरो गावफोरा मोन्नैबो बिबानखौ रुजुनानै लायो 1941 मायथाइयाव थुरि जिगाबनि गंसे फिसा गिर्जा न'खौ लुखांनाय जायो
मिसा बुलिया जोबखांनायनि उनाव दानिया जादों जाहैबाय फेलिसिटेशन प्रग्राम एबा हामबाय होनाय प्रग्राम जाय हाबाफारियाव दायो गासै आलासिफोरखौ मान बावदों बेबायदि जोंहा गोबां नारा नाथा जादों जोङो बेनो जाबाय गिदिर हाबाय होनांगौ बिथांजों जों गोबां रां रायदों आरो बेबायदिनो बिथांखौ जों जबरदस्ति खालामदों बेनिखायनो बिथांखौबो आरो जोंहा दङ बेजों लोगोसे बसुमतारीखौबो जों आरो खनसेबाव आरो बेनि उनाव जोंहा दङ पारजामियान बसुमतारी लोगोसे दहायसो जोंनि नेपाल फ्रान्सिस बिथाङा क'क्राझार होननानै मेनसन खालामदोंमोन जों बिथांखौ बावनो हाया बेनो जाबाय बेजों लोगोसे नार्जारी बेलेन मोसाहारी आरो जहन नार्जारी जे जों बिथांमोनखौहाय जों हामबाय होयो आरो बेजों लोगोसे जोंहा जोंनिनो आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो प्रभिन्स बिनि उनाव जोंहा दङ जोंनिनो प्रादेशिक आरो बेजों लोगोसे गिदिर हाबाफारि जानायाबो बिराद गिदिर रोखोम जानायबो मोनगोन गासै बेयाव बाहागो लाफैनाय रायजो राजाफोर बयनिबो थाखाय जानाय लोंनायबो बानायखादों दा बे जानाय लोंनायखौनो थाग थियारि बानायगासिनो दं लाहार फाहार नैबाव नै आब' बाजैमोना हागासिनो दं माबा माबि बेखौलाय सिनायखाबाय टमेट' लाब्रा होयो ने सातनि सातनि गोजाबानो जाहोदलायखानायसो जाबाय नै ना बेदर माबा माबि दङ ना बे मा ओंख्रिब्रा बे मा ओंखाम ना माथो बेदरसो नै बबाव दे मावजेनबाय रेडि नै देक्सिसो रेडि जाना दंसै नै अमा बेदर ना बे सारायफ्राव नै बेबो बेदर जोब बिराद गोबां रायजोफोरखौ जाहोनो हानायनि केपासिटिया नैबे बिथांमोना मावनानै लाखाबाय सेस बेदर गोजा नै बापरे बाप नै हटेल बबेथो हटेल मेनेजमेन्टआ ओरैथ' ओंखामा नै हाजो बायदि ओंखामा रेडि जानानै दंखासै एथ'गिरिया नोंसोर सानै फार्स्टनिफ्राय सोंनायसै अमा बेदर ना खय केजि जाखो गासै खय मन 440 सारि कुइन्टेल महनसे बेदरनो ओमफ्राय अनुमान खय हाजार जन बायदि जाजानायनि केपासिटि 1200 जन बायदिनि केपासिटि बा बेथ' बिराद गिदिर दाउ 2 कुइन्टेल आच्छा एक मन ना नांबावगौ औ दासो दै होदों ना दानिया गासै प्रग्रामा जोबखांनायनि उनाव जानो लोंनो थाखाय बयबो जाग्रा फारसे आवगायबोगासिनो दङ सासी हरदे परबु दा बे समाव जानाय लोंनायनि सम जाबाय गासै हाबाफारिया जोबनानै थांबाय बे समाव दुलाराय बयबो रायजोफोरनि थाखाय जानाय लोंनायखौ खालामबाय दा सुरु जाबाय नै नायदो बयबो लाइनाव थाबाय नै सिस्टेमेटिक लाइनाव गसंजोबबाय खुदग्राफ्रा थांनानै होगासिनो दं नै दे गुरैयै खावलायदों जोंनि माखासे ओंखाम राननायाव मानसिया प्रटेस्ट जादों देशपानि मण्डलिनि जाय बिथांमोना दासिमाव ओरैनो दङ अन्नानै खोलाथिंजाय डाइनिंआव बाहागो लाफैनो खावलायदों लोगोसे डिमापुर मण्डलिनिबो माखासे गोबां सिबियारि बिदा फंबाय आइ आफामोना खामानि मावनो होननानै बुंदोंमोन जाय बिथांमोना फैनानै हेफाजाब होनो हागोन मानोना जोंना जानायाव गोबां लाइन जाबाय ओंखायनो हाग्राया खम जानानै दङ
मा बुस्थु कृष्ण सिबियारि बयनिसिमबो गुरैयैनो खावलायदों जे नाजावनानै सोनाब फारसे जाहैनो हागोन आरो जाखांनानै गुरैयैनो खावलायदों लाइफोरखौ गोदाव सोराव गारनो नाङा जेराव मेराव गारनो नाङा मानोना नोंथांमोन जाखांनायनि उनाव आरो बे जायगायावनो गोबां जागिरिफोर थागोन बेखायनो जेराव मेराव गारालासे खोलाथिंजाय बै कारेन्ट खुन्थियानि उनथिं खोलाथिंजाय गारनो खावलायबाय मानोना सोनाबथिं गारोब्लाबो बेयावहाय जोंहा दै लांग्रा दंग दङ नोगोद खुसि खुसि जादों नै बावनो आनैमोना ना सेलायदों अमा बेदर जालाथ' ना मोनजाया नालाय बयबो जाबाय नै सोरबा जस्लंदों सोरबा जिरायदों सोरबा गसंदों माखासेफ्रा लाइनाव दं नै दासिमबो नाजावगासिनो दं नै मा आलु कफि लाब्रा अमा बेदर कफि दालि जायानो साजि हरदे परबु नोंनि बारखा दे जादे नानि मोनदे गोथाव दा ना गोथाव नङा बानलु संख्रिफ्रा नांदों नाङाखैबा नांदो दे